नैथि आसाम स्टेट प्रिमियार लीग 2023 चिरां जिल्लानि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव बृहस्पतिबारखालि जालाङो। आसाम हादरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोराव खुंनाय बादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरानि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आसाम फुटबल एसोसिएशनजों खुंजानाय आसाम स्टेट प्रिमियार लीग 2023 नि बृहस्पतिबारनि बादायलायनाया इउनाइटेड चिरां दुवार आरो खोरोमदाव एफसिनि गेजेराव जालाङो। गिबि साननि बे बादायलायनायाव इउनाइटेड चिरां दुवारा खोरोमदाव एफसिखौ 4 गल सोनानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव खुंनाय गिबि साननि हाबाफारियाव आसाम हादोरसायारि गेलेमु बिफाननि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो जायगानि एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। आसाम प्रिमियार लीग बियो मैया बङाइगाव जिल्लानि बेटबारियाव बेखेवजेननाय जाबाय। दिनै चिरां जिल्ला हिसाबै जोंहा बे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायदों। गासै 8था जायगायाव जागोन बियो प्रिमियार लीगआ। फैगौ 5 तारिखआव गसाइगाव रायमानायाव बे जागोन आरो दिनै करबजरायावबो जागोन। बेनिखायनो चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै दिनैनि खेलाखौ जिबायदि खुंनांगौ बेखौ जोङो जोबोरैनो मोनसे नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंहोनो जोङो हादों होननानै बुंनो हायो। आरो दिनैहाय फुटबला थांनाय बिटिआर सुक्तिनि उनाव जि मोनसे नैबे ओनसोला सान्थि फैबाय, बे सान्थि फैनायनिफ्राय जों नुदों जे जोंनि फोथारफ्रा जेराव सामथाय दुनो लाबायमोन, हाग्रा दुनो लाबायमोन, बेनिफ्राय देग्लाय बोसोरसेआव आं बिदि खोनायाखै जे थांनाय माखासे समाव बेबायदि कम्पिटिसन गैयैखाय हांसोनि बेदरनि माबा माबि खेलाया जोबोद जासोगारदोंमोन। खिन्थु बे बोसोरसेयाव आङो बिदिखौ नुवाखैमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां लैखोन। आरो जिहेतु बिटिआर ओनसोलाव दिनै जोंहा बे प्रिमियार लीगआ सोलिदों, बिनि सिगां जोंहा दुरान्ड काप जाबाय, बिदिनो आसामनि माखासे कापफोर जानानै थांबाय आरो काउन्सिलनि थाखाय ISPL जानानै थांबाय। दा बेजों जोंनि गेलेगिरिफोरनि फुटबल गेलेगिरिफोर आरो फुटबल मोजां मोनग्राफोरनि गोसो गोरबोआव जोबोद मोनसे रंजानाय फैदों। आरो जिहेतु दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्रायबो क्लाब लीगआव जायफ्रा गेलेदों देरहासार जादों बिसोरनो क्लाबनो 5 लाख करि फोसावदों। दा बेफोरजों जोंनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा जोबोद मोनसे गोसो दुंगादों जे भबिष्यतआव गेलेनायनि गेजेरजों माबा मोनसे जानो हागोन होननानै। आरो नैबे आसाम स्टेट प्रिमियार लीग, बे लीगनि गेजेरजोंबो आं सानो जे चिरां जिल्लायाव फुटबल बा जोंनि बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे जावरिखांनाय दंखायो। आरोबाव बेबायदि खेलानि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा आरोबाव आगानसे बिथांमोनहा गोसोआव बोलो मोनबावगोन आरो बे जोंनि भबिष्यतआव जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोजां मोनसे थासारि निस्सय फैगोन। आरो जों मिजिं खालामनो हायो बेबायदि थांबाय थानो हायोबा, लांबाय थानो हायोबा जोङो दिनै भारतबर्षआव नुदों जे माने इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे मोजां टीम जोङो वर्ल्ड काप गेलेनो हानाय मोनसे टीम जों मोननो हायाखै। जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय निस्सय बे टीमनि सासे सानै गेलेगिरिफोर ओंखारहैगोनाबो बियो माने गोमोथाव बाथ्रा नङा। बे जि ओनसोल नाङैनो जिथु सान्थिया फैबाय, रावनिबो गोसो गोरबोआव गिनाय मेवनाय बे बाथ्रानि खोथा गैया। मानोना बयबो उदां गोसोयै बयबो दिनैहाय सोलिनो हादों, थांनो फैनो हादों, खामानि मावनो हादों। जेब्ला मानसिनाव मोनसे प्रेसार फैयो जे माखौबा लानानै गिनाय, माखौबा लानानै संखिनाय, अब्ला बेनाव अट'मेटिकेलि बे सिचुवेसननि थाखाय जेब्लाबो माने काउन्टार होनो थाखाय रेडि जानानै थायो। दा खिन्थु दिनै जों नुबाय बयजोंबो गोरोबलायनाय, बयजोंबो थांलाय फैलाय खालामनो हानाय, रायज्लायनो हानाय, सावरायनो हानाय बे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै खेलानि बिथिङावबो जेराव जोङो राफ मोनसे जोंनि आखल आखुफ्रामोन बा बिदि साननाय हनाय बा जोंनि बेब'हारफ्रा दंमोन, दिनै बियो बयबो नों जेराव नों राफ खालामोबा सोरबायाबो राफ खालामगोन, सोरबाया राफ खालामोबा नोंबो बिदिनो खालामनो नाजागोन। दा बे थासारिया गैयैखायनो दिनै बयनिबो गोसो गोरबोआव गेवलांसारनाय मोनसे मुड फैबाय, गेवलांसारनाय मोनसे थासारि फैबाय, जायनि थाखायनो बे परिस्थितिखौ फैदों होननानै आं सानो।
Subho Biswas, Maitas Kisku, Maneswar Musari. These are the playing 11s. We have the substitute